आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शननि बेनारजों देग्लाय 2022 मायथाइयाव दिहुनजानाय मोनसे गोदान बड' फिल्म, जाय फिल्मनि मुङानो जादों आगर गैयै आर'नाइ। बे फिल्मनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ' बिथांमोना दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिम नायाखै? अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअ'नि टाइटेलानो जादों आंनि अनजालि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे फिल्मखौ नायनानै आरो बिथांमोननि नैबे मिउजिक भिडिअ'खौ बयबो नायखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअ' नायनो थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि बे इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअ'नि कास्टफोरानो जादों सोरां, मोगथां, जुनुमुनि आरो जयश्री। लोगोफोर, नैबे गोदान मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। सिमहालागै नायाखै? अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअ'खौ नायनानै लाहैदो। बे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों अनजालु बसुमतारी आरो नैबे मिउजिक भिडिअ'नि सिंगारानो जादों अर्जुन आरो रिजिता बर'। करिय'ग्राफारानो जादों प्रबिन मैथा बर'। लोगोफोर, नोंथांमोना जेरैबायदि फिल्मखौ नायदों, नोंथांमोना बिथांमोननि नैबे मिउजिक भिडिअ'खौ आरोबाव खनसे नायनानै हैफिनदो। नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। जेरै फिल्मआ मोजां जादों, लोगोफोर, नैबे मिउजिक भिडिअ'आबो जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअ'खौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअ'नि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअ'खौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे भिडिअ'आ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअ'फोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ'नि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदियै।